खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बयखौबो आरो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'लेण्डनि मुंख्लं नखरनो थाबैनो 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइ होनो दाबि खालामदों। मैया बाक्सा तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा फिन खेबसेबाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो BTR सरकारा फोसावनाय 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ होनना दाबि दैखांदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिखातायाव बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि लेङाइ आफादगिरि महेन बर'नि मासि सामलायनाय मोनसे मेलाव फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि सिगां मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनो दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनि थैनि सोलायै BSc, BTC आरो BTR गोरोबथायाव सागान होनाय जादोंमोन। नाथाय गोबां नखरफोरा बेखौ अजद होयो दि बिसोरो दासिम फोसावनाय 5 लाख रांनि सरकारि राङारि अनसुंथाइखौ मोनाखै, जायनि जाहोनाव बाक्सा तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। रिपर्टनि बायदियैब्ला मैया बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा मोनसे थांखिखौ गनायना लाबाय दि फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि सिगां सोरखारा जुदि 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइखौ होजोबनो हायाब्ला BTRनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बिसायख'थियाव बिजाथि फसंगोन होनना खौराङाव मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ BTRनि समबाय आफादफोरखौ थुलुंगा होनो सांग्रांथि मेल खुंदों। BTRआव समबाय आफादफोरखौ गोहो होनो थाखाय गुरुपेला कमिउनिटि हलआव सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे जथुम्मायाव जथाय बिबान हान्जाफोर आरो आबादारि दिहुनग्रा आफादफोर दानाय आरो पर्ल आबादखौ जौगाहोनायाव गोसो होदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला उकिल मुसरि मावख'गिरिया रेबथुमजानाय समाजफोरखौ हेफाजाब होनो आरो गासै BTRआव सांग्रांथि फोसावनो थाखाय सरकारनि रादायखौ फोसावो। बे हाबाफारियाव 80 आफादफोरनि फ्राय 200 सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन, जायनि थांखिया नाबार्ड आरो एपेक्स बेंकनि हेफाजाबजों आबादारि हानजाफोरनो फोरोंथाय आरो राङारि हेफाजाब होनाय। थामथि खौराङाव दङ साबसिनखौ सायख'नाय। BTR सरकारा बड'फा सुपार 50 मिशननि थाखाय काउन्सेलिं आरो इन्टारभिउनि सेसन खुंदों। मानगोनां बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनिफ्राय मेरिट गोनां बिजाथिफोरखौ थार सायख'नायनि थि खालामनो थाखाय BTCनि नेहाथारिफोरजों मोनसे काउन्सेलिं आरो गावारि मोगा-मोगि जथुम खुंफुंनाय जादों। 2024 निफ्राय 25 बेचनि थाखाय मेन्स पेटार्न आनजादखौ उथ्रिसारनाय जौसिन 155 बिनायसाफोरा बे जथुम्मायाव बाहागो लागासिनो दं, जाय 22, 23 आरो 24 जुलाइआव SSM बड'लेण्ड गेस्ट हाउस क'क्राझाराव खुंजागासिनो दङ। रिपर्टनि बायदियैब्ला प्रिलिम्सआव जिरायनाय गासै 1781 फरायसाफोरनि गेजेराव सा 300आ मेन्सआव जायगा मोन्दों आरो गोजौसिन 155 सुबुं मावमिन बिजाथिफोरा फ्लेगशिप सुपार 50 हाबाफारिनि सिङाव BTR सरकारजों मदद होजानाय बेसेन नाङै कचिंनि थाखाय जोबथा 50 बिनायसाफोरखौ सायख'नो थाखाय मोगा-मोगि जागासिनो दङ। हाबाफारिखौ मानगोनां CM श्री प्रमद बर'आ दैदेनगासिनो। सायख'जानाय सा 50 बिनायसाफोरा UPSC, APSC आनजादफोरनि थाखाय थियारि खालामनो थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय आरो बोसोन मोनगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ दुखुनांथाव सौग्रावनायाव करिमगन्जआव उन्दै गथ'जों लोगोसे सा 6 सुबुंनि जिउ खहा। मैया करिमगन्जनि निलाम हाथाइ एबा निलाम बाजारनि बेराजल ओनसोलनि खाथियाव माहारियारि राजा लामा 8 आव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव 3 आइजोफोर आरो सासे गथ'जों लोगोसे सा 6 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। गंसे साखा खबब्रै गारि नम्बर AS11S 8323 आरो गंसे अट'रिक्सा नम्बर AS01BC 201 नि गेजेराव सौग्रावलायनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव अट'रिक्साया लामानिफ्राय मोनसे हाखराव गोग्लैदोंमोन। 4 खहा जानांनायफोरा हरखाबै जाथाय जानाय जायगायाव जिउ गोमायो। फारसेथिं आद्रा थानाय दावबायारिफोरखौ गोब्राब थासारियाव करिमगन्ज सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।
बाथि खौराङाव दङ आसामनि माजुलियाव बिसिखौ गोथाङै सावनो नाजादों फिसाया। मंगलबाराव आसामनि माजुलियाव सासे हौवाया गावनि बिसिखौ गोथाङैनो सावनानै बुथारनो नाजादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया गरामुर ओनसोलाव जादोंमोन, जेराव दायनिगिरि सुबुङा फेनानै गावनि बिसिखौ गोथाङैनो सावनो नाजादोंमोन। आइजोआ गोब्राबै खामदोंमोन आरो बिथांखौ थाबैनो तीताम्बरदेव गस्वामी जिल्ला देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। उनाव बिथांजोखौ गोजौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि JMCHआव दैथायहरनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला जायगानि सुबुंफोरा अजद होयो दि दायनिगिरिया गोबां समफोराव बिसिखौ अनागारि खालामोमोन। बे समावनो पुलिसआ गावनि बिसिखौ गोथाङै सावनो नाजानायनि सोमोन्दोआव दायनिगिरि फिसायखौ खाबाय। द'थि खौराङाव दङ बिहारा मोनबाय 11,500 कौटि रां, आसामा खालि खोथाल' मोनदों। रांखान्थि मन्थ्रिया मैया संसदआव मिरुआरि बाजेट होदोंमोन। बे बाजेटआव बिहारनि दैबानाखौ हादोरनि जेंना साननानै 11,500 कौटि रां फोसावनाय जादों। नाथाय दैबानाजों खहा जानाय आसामा खालि खोथा होनायल' मोनदोंमोन। गावनि बिबुंथियाव रांखान्थि मन्थ्रिया मुंख'दोंमोन दि आसामखौ दैबानाजों जुजिनो थाखाय हेफाजाब होनाय जागोन। नाथाय आसामा थारैनो बे मददखौ मोनगोन नामा? मोनगोनबा बेसेबां मोनगोन बेखौ उनावसो मिथिसिगोन। रिपर्टनि बायदियैब्ला गावनि बाजेट बिबुंथियाव रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ बुङो दि आसामा जेरावबो दैबानाजों जुजिगासिनो दं। ब्रह्मपुत्र आरो बेनि दालाय दैसाफोरनि जोनोमा भारतनि बायजोआव। जों आसामाव दैबाना सामलायनाय आरो बेजों सोमोन्दो गोनां मावथांखिफोरनि थाखाय हेफाजाब होगोन। स्निथि खौराङाव दङ अमेन्स एशिया काप 2024 नि आपडेट। मैया भारतनि आइजो क्रिकेट टीमआ एशिया काप T20आव नेपालखौ 82 रानजों फेजेनदोंमोन। भारतआ सिगां बेटिं खालामदोंमोन, 20 अभाराव 178 रान बानायदोंमोन, जेराव शेफाली वर्माया 48 बलाव 81 रान बानायदोंमोन। नेपालआ थांखिखौ होसोनो जुजिदोंमोन, नेम बादियै विकेट खोमाबाय थादोंमोन। बिथांमोनहा 20 अभाराव 96 ल' बानायनो हादोंमोन, जेराव रावबो बेट्समेनआ मख'जाथाव रान बानायनो हायाखैमोन। भारतनि बलार दीप्ति शर्मा आरो रेणुका ठाकुर सिंहआ मोननै विकेट लायो। बे देरहानाया दाजाब 3.298 नि गोख्रों नेट रान रेटजों ग्रुप एनि जौसिनाव भारतनि थाथायखौ गोख्रों खालामो। भारतनि गाहाय दिन्थिफुंनाया बिथांमोनखौ सेमि-फाइनाल जायगा रैखा खालामनो थाखाय मोनसे गोख्रों थासारियाव लाबोयो होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। दाइनथि खौराङाव दङ 2024 निफ्राय 2025 नि मोननैसो आपडेट। गेजेर थाखोआरि सुबुङा सोलोंथाइ, न' आरो खाजोनानि मुलाम्फाजों मख'जाथाव थुलुंगा मोन्दों। गेजेर थाखोनि सुबुंफोरनो थोजासे रैखाथि आरो हेफाजाब होनो थाखाय बाजेट 2024 आ सोलोंथायारि खाबुफोरखौ बांहोनाय, फालांगियारिफोरखौ हेफाजाब होनाय, न'खौ जौगाहोनाय आरो खाजोनानि मुलाम्फाफोर होनायनि थांखिजों गोबां राहाफोर लाबोदों। बेफोरनि मोननैसोखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायनाय जाबाय। सेथियाव दङ गोजौ सोलोंथाइनि मदद। नखरारि फसंथानफोराव गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरनि थाखाय सोरखारा 10 लाख रांसिम दाहारनि थाखाय राङारि हेफाजाब होगोन। बेजों लोगोसे दाहारनि बिबांनि 3% नि बोसोरारि सुतनि अनसुंथाइ होनो थाखाय इ-भाउचार होनाय जागोन, जायजों सोलोंथाइया बांसिन मोननो हाथाव आरो बायनो हाथाव जागोन। नैथियाव दङ फालांगियारिफोरनि थाखाय थुलुंगानाय। मुद्रा दाहारनि सिमाखौ बै फालांगियारिफोरनि थाखाय 10 लाख रांनिफ्राय 20 लाख रांसिम बांहोनाय जादों, जायफोरा तरुन थाखोनि सिङाव सिगांनि दाहारफोरखौ लादोंमोन आरो जाफुंसारै सुख'दोंमोन। बे बांहोनायनि थांखिया फिसा फालांगिफोर आरो स्टार्ट-आपफोरखौ आरोबाव गोहो होनाय, फालांगियारि जौगानाय आरो गोदान दिहुनथायखौ बांहोनाय। थामथियाव दङ बेथन मोनग्रा मावफारियाफोरा आरो पेन्सनारफोरनि थाखाय खाजोनानि मुलाम्फाफोर। गोदान खुंथायनि सिङाव दान बान्था मोननाय मावख'गिरिफोरनि थाखाय मानगोनां दानख'नायखौ 50,000 रांनिफ्राय 75,000 रांसिम बांहोनाय जागोन, जायजों उफ्रा खाजोनानि रेहाय होनाय जागोन। पेन्सनारफोरनि थाखाय गोदान खुंथायनि सिङाव नखरारि पेन्सननि दानख'नायखौ 15,000 निफ्राय बांहोनानै 25,000 रां खालामनाय जागोन, जाय आजिरा मोननाय सुबुंफोरनि थाखाय साबसिन राङारि रैखाथि जागोन।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरांखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।